नाथाय जोंनि हाबाफारिखौ जोबोद लेट जाबाय होननानैसो सानदों थेवबो लेटबाबो जों मावफुंनांगोन WhatsApp-आव फैबाय थादों फट' चिरां जिल्लायाव दिनैसिम सप्तासेनि आगोलनिफ्रायनो जोंनिथिं इउनिटआनो बिराद गिदिर गिदिर आनसलिकनि सिङाव इउनिट दङ मोनफ्रोमबो इउनिटआ बेबायदि आफाद दानायाथ' जाखाबायानो आफाद दानायनि उनाव आइजोफोरखौ लेंहर एवारनेस सांग्रां मिथिङासो जागासिनो दङ क'क्राझार जिल्लायावबो बे आइजो हान्जा दानाया 15 दिनसो बारलांबाय आंनो बाहागो लादोंमोन बिसमुरियाव दादों बिथांमोनना गासै 18टा आनसलिक कमिटि दङ सानै जिल्लानि बिबानगिरिनो मोननै साब डिभिजनाव सासे लिडार खालामनानै आनसलिकनिफ्राय सानै आइजो बिबानगिरि लानानै मोननै साब डिभिजननि आइजो हान्जा बिथांमोना 15 सानसो आगोलनो दाखांबाय आरो बे दाजानानै होनाय आइजो हान्जाफ्रा दा आइजोफोरखौ लानानै मानो थाखाय भट होनांगौ मानो उरखावग्रा ब्रह्मनो भट होनांगौ बिनि थाखाय हाबाफारिया सोलिगासिनोसो दङ दा नोंथांमोना सालबारि साब डिभिजनाव दानाया दिनैसो दासिगोन दिनै दानायनि उनाव बिबान गथायलायनायनि बाथ्रा नङा गोहोआबो दिनैनो जागोन गोहो मोननायनि उनाव मोनफ्रोमबो दखरायाव आं बुंदों साजि सोद्रोमा लानानै मोनसे हान्जा दागोन ग्रुप दागोन साजि होननायनि जाहोना जाबाय 15 साबो फैदों 20 साबो फैदों नाथाय गारि गंसेयाव गाखोयोबा 10 सानि बारा गाखोजानाय नङा सोरबा थालाङोबा मोजां जानाय नङा बेखायनो साजिनि मोनसे हान्जा बिसोरो लेक्सारबो होनांगोन स्पिच होनांगोन गामियाव हाबनांगोन आइजोफोरजों मिटिं खालामनांगोन बे हान्जाखौ दानो नागिरदों दिनै दानानै गोहोखौबो लानानै गाबोननो मिटिं सावरायनानै बबे गामियाव माब्ला लानो बबे आनसलिकआव माब्ला लानो आनसलिकआवनो लेंहरनो ना मानो बे हाबाफारिखौ नोंथांमोना कन्टिनिउ खालामनांगोन मानोना बिपिएफआ मोनथाम फर्मुलाजों दायो हाबदों बिपिएफआ मोनथाम फर्मुलाजों रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय आइजोफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय मोनथाम फर्मुला बाहायदों बे मोनथाम फर्मुलाखौ काउन्टार खालामनांगौ नोंथांमोना अन्नानै गोसोआव लागोन मोनथाम बाथ्राया जाबाय 1 नाम्बार रां